लांनो नागिरदों आङो नाथाय आंहा सनानि बागै जेबो नलेजआनो गैया I don't know actually how to sell माने आं माबायदि फानहैनो माने फाननायाथ' फानगोन बेसेबा दाम माबायदिबा सनानि दामफोरा उपायथ' गैया what should I do थगायसो जासिगोनदां क'क्राझार सहैनोबो एसे सम नांगोन रनिखौ लिंनाया हामगोन रनियाथ' दा खामानियावसो दं बायदि मोनदों आं नैबेखौ खेबसे फन खालायना नायनो रनिखौ खेबसे र' थांनायनि सिगां आङो नेटआव सार्च खालामना नायनाया हामगोन नामा सनाफ्रा बेसेबां दाम जादों आरो आंनि सनायाबा माने आइनिया सनाया आसाना बेसे ग्राम दङबा आंथ' बेफोरनि वेटखौबो मोजाङै मिथिया बे 2 नाम्बारनि थकेबा हिनजावनि थाखाय मा खालायनांगौ जादों आङो मा सममोन मा सफैगौ सानसे समाव बेबायदि फैसानि प्रब्लेमानो जायामोन आंहा फैसा नांगौ होनब्लानो मोनोमोन दाना फैसानि थाखाय आङो आसान फाननांगौ जादों आं गिनायसो मोनदों माब्लाबा आंना ओरैबायदि सम फैयाथ' जानो थाखायबो आङो मालायनाव बिनांगौ जानाङाथ' मानोबा गिनायफोराबो बारा जाबाय आंना बेबायदि सिचुवेसन जाफेराखैमोन आंनि लाइफआव डन्ट वरी डिम्पल बेबायदि दाजेनसै मोनसे खोथा गोसोआव लाखि डिम्पल नों साहसि सिख्ला आरो मोनसे खोथा क्लियार बांसिन गाज्रि मानसिफोरना समाथ' साननैसो बिराद मोजां सोलियो नाथाय सानसे उनाव बिसोरनाबो गाज्रि सम फैयो आरो आंबो बे 2 नाम्बारनि लाइफआव गाज्रि समखौ लाबोथारगोन थाबैनो आं रनिखौ खेबसे फन खालामना नायथान र' जानो हागौ बियो थांनोबो हायो जुदि थाङो बिजों थांसै नङाब्ला आं हारसिं थांसै आरो थगायब्लालाय थगायजासिगोन माथो खालामबानो उफाय गैया जायखिजाया जेरैखि जाया आं जाहाथे केमेराखौ बायनानै बेखिनि फैसायावनो एडजास्ट खालामनानै सोलिनो हायो आरो गड आइ विश आंनि बे प्लेनिंनि बागै जाहाथे बे 2 नाम्बारनि पापा बिसोर रावबो मिथिब्ला बिसोर लागायनो होनाय नङा आरो प्लेनिंआबो साक्सेस जानाय नङा हेल्प मी गड आंखौ मदद खालाय गड दादै आंखौ मानोबा लिंहरदोंमोन औ एसे खामानि दंमोन आंहा नोंजों मा खामानि दादै खामानि माने खामानिया इम्परटेन्टमोन र' माबालै बे हिसाब खालायग्रायालै हिसाब निकास खालायग्रा बै रिंसारा औ दादै बे रिंसार आदायाना बेखौ फैनाय नुथाराखै र' आङो औलै बेनोथ' जादों र' प्रब्लेमा मानसिया थारमाने दा साख्रि मोनबायनो ए साख्रि मोनबायनो नामा औ फरेस्टआव साख्रि मोनदोंनो दाथ' बियो फैफिननायबो नंला दा थारमाने इमारजेन्सि सासे हिसाब निकास खालायग्रा मानसि नांगौ जादोंमोनलै दा बिदि फरायनाय मानसिबो गैया जोंफोरनाव एसे गोरों सानखान्थि रोंग्रा हिसाब निकास रोंग्रा बेबायदि मानसि नांगौमोन दा आं आरो सानदोंमोन रनि बिनि जायगायाव नोंनो हाबथ'दो नामा आङो औ दालाय मानसिफोरखौलाय अबावथ' इमारजेन्सि नागिरना मोननो एसे गोरों रोंखानाय मानसिबो नांगौ फरायनाय नोंबोथ' बिए पास नङाबा गोरों माने आरो दादै मा बुंनो गोरोङालाय एसेबां गोरोंबो नङा बिए पास आरो बेयाव जिखिनि खामानि सोलियो बेखौ हागोन आरो कन्ट्रल खालायनो हानायालाय बेखिनि हिसाबखौलाय रोंगौ हागोन होमब्लालाय आं गुबुन माथा मारिला नोंनो माबानो नामा दिनै नङाबाबो गाबोननिफ्राय नोंनि गोदान खामानिखौ मावदों होनबा बे हिसाबनि खामानिखौनो ना औ दे जागोन दे दादै जागोन बेथ' आंनि थाखाय मोजां खोथायानो औ नाथाय माबानिफ्राय बे दरमाखौ माबादे बे दाना बिदिनो थांथारसै नेक्स्ट दाननिफ्राय एसे बारायना होसिगोन नोंनिखौ ना जागोन दादै जागोन टेनसन लानाङा दादै जागोन नेक्स्ट मान्थनिफ्रायबाबो जागोन दे होमबालाय प्रब्लेमा जोब्बाय आंहा बेनो टेनसन जाबाय थादोंमोन आंहा दे जागोन दे खामानियाव प्रम'सन मोनबाय होनबा आं दिनै गोरोन्थियावनो प्रम'सन जाफ्लांबाय आंहालाय सानदोंमोन बस्ता थिखांनायावनो दिन थांगोन नामा हामबाय दे बे रिंसार आदाया साख्रि मोननानै गावहा साख्रि मोनना थांबाय आरो आंनि साख्रिखौ मोजां खालायना गालांबाय दे हामदों दे बस्ता थिखांनो मोननाय नंला हेलौ रनि अबाव दङ नोङो फ्रि दंना गैया नोङो फ्रि माने मानोमोन जेबो नंला दे नों फ्रि नङाबालाय माबालाय आंबो नोंखौ फनसो खालायखानो नागिरदोंमोन मोनसे
गुड निउस दंमोनलै आंना गुड निउस मा गुड निउस गुड निउस माने माबालै आंना बे डिउटिया माने गोरोन्थियावनो प्रमोशन जाफ्लांबायलै सासे बे माने जि पस्टआव दंमोन आरो बे मानसिया साख्रि मोनबायलै फरेस्टआव बेनिफ्राय बिनि जायगायाव आंखौ सोना होबायलै दिनै बिगुमाया मालिकआ बसआ बा मोजाङानो माथो पार्टि नांगोन होनब्ला औ पार्टियानोथ' सेलारियाबो बारायसिगोन नेक्स्ट मान्थनिफ्राय होमबालाय नों अबाव दं होनदों मा खामानिमोन खामानि माने रनि आं क'क्राझाराव थांनो नागिरदोंमोन जेबो नङा दे आं हारसिं थांसिगोन दाहाय लोगो हमसिगोन दे नोंखौ नोंनि एसे गोनांथि जाना दङ नोंनि हेल्प नांगोन आंनो दा क'क्राझाराव आं हारसिं थांसै दायोनिफ्राय नोंजों रायज्लायगोन आं फैनानै नोंनि रुमाव थांगोन दे ए नंगौ नोंलाय होमब्लालाय मानोथो आंनो फुङावनो खिन्थाखादि आं खामानिफोरखौ एसे माबाना दोनगौमोन ना दाथ' एसे गोबाव जागोन आं थांनो हाबाबो फ्रि जागोन जानाया 2 घन्टासो जागोन आरो नांथ'ला दे रनि माने आं हारसिं थांसै दाहाय नोंखौ लोगो हमसिगोन दे 2 घन्टाया एसे गोबाव जागोन माने माबा एसे इमारजेन्सि खामानि दं नालाय औ दे होमबालाय थाथ' नोङो देहाखौ माबोरैबा मोनबाय थादोंब्लालाय एसे रेस्ट लाना उन्दुना थादो नोंलाय अबाव थांनो आं एसे फार्म हाउसखौ नायना फैनि र' गोबां सम जाबाय थाङिया मा फार्म हाउस सोरहानि फार्म हाउस सोरानि जानो सना जोंहानि जोंहा फार्म हाउसबो दंबावो औ दङ अबाव दं बे फार्म हाउसआ आंलाय माने खिथायामोन नोङो ओइ बावगारदों आङो माइन्ड खालामाखै आं गावनो बावना थायो दिनैसो बै खामानि मावग्राया फन खालायनायखाय एसे थांनो नागिरदों आं बेसे न' माने बिल्डिं नामा न'आ बेनियाबो माने न'आ बेफोरबायदि नामा जेनेबा मोजां माबा बिल्डिं बिल्डिंथ' नङा ओरैनो आरो फाखानि न' लुना दोनदों आंबो होनबा थांगौमोन ना बेरायनो थांनो हागोन दे मेल्ला सम दङ नोंनि न' जोंफोरनि न' आरो बेनिफ्राय बेयाव रावबोथ' थाया जेनेबा सोर थायो बेयाव थाया रावबो खामानि मावग्रा सासे थायो माबा सना बेबायदिनो जोंहा बेसे जायगायाव हा दङ जेनेबा बेबायदि हा लाना दोननाय आरो दंबावो ना औ बेबायदि हा लानायथ' दङ गोबां नाथाय बेबायदि न' खानाया बे फार्म हाउसावनो आरो बेयावनो आरो वाव आंबो थांगोन दे माब्लाबा बेयाव बेनिफ्राय बे फार्म हाउसा न'आ माने खै बिगा हाया खै बिगा बेयाव हायालाय गुवारानो फुख्रि दङ एसे माबा आबाद मावनो थाखाय जायगाबो दङ उनथिं जागोन 3 बिगासो जागोन एरियाया वाव लामा मोखांब्लाथ' 3 लाखफोराव गोबां माने फैसा मोनगोन ना माने गोबां दाम जागोन आरो ना बेफोरो औ दामानो लामा मोखाङानो दे थांनो लुबैसोदों आरो नोङो दे नायनो हागोन दे माब्लाबा दे थाथ' आंहा थांसै औ दे मोजाङै थां मोनोबा सहैब्ला फन खालाय बावनाङा औ बाबा बा बोराया सिरि आरो गोबां हाबो दंबावो होमब्ला बोराया खर' थाखाथ' दंखायोआनो हायाबो खर' दंबावो आं दस' होमब्लालाय मिस नङा दे मिस्ट्रेस जुगामि ब्रह्मआ खर' थाखानि मालखिन माथो वाव इसोर रोजा साबायखर आंनि जिउखौ बेबायदि लाइनाव लाबोनायनि थाखाय आंथ' माब्लाबाबो सानाखैमोन आंनि जिउआव बेबायदि माने बेबायदि सम फैगोन होननानै आंथ' सानदोंमोन गोरिब जानानै थानांगोन होननानै दाथ' आं खर' थाखानि मालखिन जय हो भगबान की जय हो मा जायगा मोनगौथाय सिनायाबो मायाबो दा आरो खनले रादायखौ फन खालायबाय थाब्लाबो बियाबो मायबा सोकसो जालायगोन मा जायगाथाय बे फैफेराखैबो जायगाफोरखौनो एसेबो फसायाखै आं मोजां नंथारा बेसे गोजान दंबावथाय आरो माब्ला दे रनिखौ लोगो मोनगोन औ आबा बारहुंखा सोरबाफोर फैदों नामा न'आव मायबाफोर सोंनो फैयाखै आयै औ गोदान मानसि फैब्ला जानला मोनला जेबो रायज्लायनाङा दे आरो जेबो बुंनाङा न'आवनो हाबनानै ओंखारनाङा औ आरो फटमाया अबाव दं फटमाया दंना न'आवनो बियो दं आयै फटमायाबो जि सुगासिनो दाबो मोनाखै नामा आयै मोनथ'वाखै आबा मोननाय माने बे जायगाफोरखौनो मोजाङै सिनायाना आङो सोङैसो थांगासिनो ए आयै जेरैखि जाया आदाखौ लाबोथार दोनैनो औ
दे दोनथ'नि आं एसे गारिखौ लाखिना सोंबावनो र' दाबसे गुबुन जायगा मोनबाय आङो सिनायाखै औ दे एक्सकिउज मी खोनासंलाय औ मामोनबा नैबे जायगाया बे सकआ गयबारि होननानै बुङोना बे सकखौ औ गयबारि सकआनो बियो औ दे बेनिफ्राय बे गामिनिफ्राय नालाफारा गामिया बेसेबां गोजानाव दङ बेसेसो किल'मिटार गोजान जागोन ए नालाफारा गामि बारा गोजान नङा बेनिफ्राय सक बारना बे हारसा गामि मोनगोन ना बे हारसा गामिखौ बारनानैनो बे नालाफारा माने हारसा गामिजों नांजाबनायानो आरो गामिया बेनो औ माबा लेन्डमार्कफोर दं नामा मन्दिरफोर खाथियाव अ बिदि हारसाफोरनि नाम हमग्रा मन्दिर दङ मोनसे बेखौ बारनानैनो बे खाथिनि गामियानो बै नालाफारा गामि आरो फाख्रि दंफां दङ गिदिरथार दिनै होनब्ला एसेबां बोसोरनि उनाव आं रादानि न'आव आगान होसिगोन आंथ' सानसे समाव खसम जादोंमोन खिरा लादोंमोन आं रादानि न'आव आगान होआ होननानै मा सम फैखौ जायफोरखौ आं नायनो थोबसेबो गोसो गैया बे मानसिफोरनि महरखौनो दा नायनो थांनांगोन रादामोननि न'आव रावबो थायाबा हामगौमोन गिबियावनो बे सुदेम आरो बे बुरैया बिसोर खानैनि महरखौथ' नायनोनो गोसो गैया बिसोरखौ लोगो मोनाबा हामगौमोन उफाय गैया आरो रनिनि थाखाय बेखिनिखौ खालायनांगौ जादों नङाब्ला बिसोरनि न'आव आङो थैबाबो थाङामोन बे बुरैया दङबाथ' बेसे बखिगोन बियो बिनि बखिनायफोरा आगोलनि खोथाफोरानो आंनि खर' दिमागाव जाखांफैबाय थायो जा बखिखायो रादाय बिमाया आरो बे सुदेमाथ' आरो दैलेले मिहि देन्जारसो सायाव आंगि बायदि आब्रि देखायो सिं सिं बेसेबा सैखानि खोनासंलाय बे गामिया नालाफारा गामिने सोर हिनजावहाय बेलाय औ नालाफारा होननानै बुङो नालाफारायानो दे औ बेनिफ्राय बेयाव रादाय बर' बिसिनि न'आ अबेखिनियाव बेयाव रादाय बेलाय हाबिला बियावनिसो मुं खोमा माबा नङा होनबा बै माबाखौ सोङाखै होनबा नोङो रादाय माने गुथाल बिफाया ना औ बेनो लंपेन्ट गानलायनाय हिनजाव रादाय लोङानि आलासि हाबिला लोङानि सोर सोंनि र' सोरमोन नोंलाय आलासि जानो फैदों आलासि जायो आरो ना गुथाल लोङानि बिदिनो अबेखिनियाव नङा बिसिनिया बै मोनसे लामाजों थांबानो जायो बै थार्निंनि बै मोनसेया औ बै थार्निंनि बै मोनसे लामाया नुदोंना बेनिफ्राय न'खरथाम बारनानैनो बे न'खरसेयानो न'खरब्रै नाम्बारा थार्निं बारना न'खरथाम बेनि उनाव नेक्स्ट न'खरा आरो ना औ सोर हिनजावखाय गारिबो दंलाय माथो बेलाय मांख्रिख्रि लंपेन्ट गानलायनाय बुरै रैसो माथो आंसिबाङानो जागोन खोमा आंनिख्रुइ गिदिरसो खोमा मालायफोरासो मालाय लंपेन्टबो गानदों बुरै बैसोआव आरो गारिबो आंहालाय पाप्पि हौवाया साला मास्टार हौवा जानानैबो स्कुटि गंसेखौनो होनो हाया आंनो बेनो खोमा न'आ रादायमोनना न'आलाय माथो भिखारिफोरनिख्रुइबो गाज्रिसिन इसिबां गाज्रि न' आरो बेखौनो आंखौ बेयाव फैनो लिंबाय थायोमोन बिराद गिदिर खोथामोन माथो दुगा बिमाना बेनो न'आ भिखारियासो बांसिन मोजां न'आव थायो माथो जायखियानो जाया माना आंहालाय मा फिसाज्लाखौसो मोननांगौ आंनि फिसाज्ला रनियालाय बेफोरबायदि भिखारि बायदि गैजारोङि न'आव थागोन नालाय नेट्रा गाज्रि गुज्रि साब सिखोन गैया इनि बेफोरबायदि हानि न' आरो बेबो माबायदि जायगाफोरा थि रनिया बेयाव थाखाथारा बियो थेवबो थानोबो हानाय हनैनि बे गिलासखौ नुवाखैयानो आं थालांबायसोमोन सुना दोनखानो र' बे रादाय बर' गुथाल बर'नि न' ना हो हाबिला नों सोरमोनबा सिनायाखै आंखौ सैताननि बिमा सोर नोङो सिनायाखै आङो मानो बेबायदि बुंनो